Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Body YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा Roman Technical Body YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय. Friends, दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जों माबोरैहाय जोंनि YouTube चेनेलनि जायखिजाया भिडिअ खायसे गाज्रि कमेन्ट्स फैयोब्ला बै गाज्रि कमेन्ट्स लिरग्राखौ जों अराय समनि थाखाय जों माबोरैहाय जोंनि भिडिअआव कमेन्ट्स लिरनो हायि माबोरै खालामनाय जायो आं नोंथांमोननो बेनि ट्रिक्सखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होगोन. अब्ला फैदो लोगोफोर जों जागायदोनि. लेट्स गेट स्टार्टेड. फ्रेन्ड्स, आं दिनैनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि YouTube भिडिअनि कमेन्ट्सआव सोरबा नोंथांखौ जुदि गाज्रि कमेन्ट्स होयोब्ला बेबायदि गाज्रि गनायथावै खायसे जुदि कमेन्ट्स होयोब्ला बेबायदि कमेन्ट्सफोरखौ जों माबोरै रिमुभ बा बै कमेन्ट्स होगिरिखौ जों अराय समनि थाखाय जों बेन माबोरै खालामनानै दोननो हायो थ' बेनि बागै आं नोंथांमोननो मोनसे ट्रिक्स होगोन नोंथां. थ' फ्रेन्ड्स, नोंथाङा बे खामानिखौ मावफुंनो गोनांब्ला नोंथांनो मोनसे सफ्टवेरनि गोनां जागोन. बेनि मुङा जाबाय YouTube Studio होननाय. नैबे नोंथाङा नुनो मोनदों. बे जाबाय YouTube Studio होननाय मोनसे एप्स. नोंथाङा बेखौ नोंथांनि प्ले स्टोराव थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लाहैग्रोनो नांगोन. अके, दानिया फ्रेन्ड्स आं मा खालामगोन, बे YouTube स्टुडिय'खौ बेबायदि खुलिबाय फ्रेन्ड्स. थ' गिबियावनो नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन फ्रेन्ड्स. नोंथाङा बेवहाय साइन इन खालामग्रोनो नांगोन. नोंथांनि बै YouTube चेनेलनि एकाउन्टजों नोंथाङा गिबियावनो बेवहाय लग इन खालामग्रोखांनायनि उनावसो नोंथांनाव बेबायदि नुजागोन, नङाबा नोंथांनिया नुजानाय नङा. अके, अब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा मा खालामगोन, बेबायदि लग इन जाखांनायनि उनाव नोंथाङा बै भिडिअखौ नागिरगोन नोंथाङा जाय भिडिअनि सिङाव बै कमेन्ट्सखौ लिरदों. अके, अब्ला फ्रेन्ड्स आंनियाव मोनसे कमेन्ट्स फैदों. बे कमेन्ट्सखौ आं नागिरगोन. बेवहाय आं भिउ मर होननाय अपसनाव थुनानै होगोन फ्रेन्ड्स. थ' थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स जोंनिया बेबायदिहाय माखासे भिडिअफोर ओंखारगोन. थ' आंनि नैबे भिडिअआव मोनसे कमेन्ट्स फैदो. जाय कमेन्ट्सखौ आङो मोजां मोनाखै बेखौ आं मा खालामनो नागिरदों, डिलिट, रिमुभ आरो लोगोसे बै इउजारखौ अराय समनि थाखाय कमेन्ट्स खालामनो हायि खालामनो नागिरदों. बेखायनो आं नैबे भिडिअखौ आं बेबायदि सिलेक्ट खालामबाय. अके, थ' सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो नुनो मोनदों फ्रेन्ड्स बे भिडिअखौ दासिम 1281 भिउआर्स जाबाय आरो कमेन्ट्स 4 फैदों आरो लाइक्सआ 85 फैदों, डिसलाइकआ 9 फैदों. दानिया फ्रेन्ड्स आं बेवहाय कमेन्ट्सफोरखौ नायगोन. बै 4नि बबेबा मोनसेया अके, अब्ला नोंथाङा नैबे बेवहाय नोंथाङा मा नुनो मोनदों, बेवहाय कमेन्ट्सफोर नुनो मोनदों. गिबि कमेन्टखौ जों मा खालामगोन, बेनिफ्राय रिमुभ खालामगोन आरो जै कमेन्ट्स लिरगिरिखौ जिबनाव जोङो बेबायदि कमेन्ट्स लिरनो हायि खालामगोन. अब्ला खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन, बेवहाय थुनानै होगोन. अके, थ' फ्रेन्ड्स थुनाय लोगो लोगोनो जोंनिया मा जाबाय, बे मेसेजआ बेबायदिनो जाबाय. दानिया नोंथाङा बेयाव 3 फोथा नुदों फ्रेन्ड्स. अब्ला 3 फोथायाव जों बेबायदि थुनाबाय. थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स नोंथाङा बेखौ रिमुभबो खालामनो हायो. नोंथाङा रिमुभ खालामनो थाखाय नैबे गिबि मोनसेयाव थुना होनांगोन. बेनि उनाव नैथियाव नोंथाङा रिपर्ट स्पेम, नोंथाङा बेखौ स्पेम होननानै रिपर्ट खालामनानै बेखौ डिलिटबो खालामहोनो हायो. एगेन नोंथाङा जुदि बे मेसेजखौ अराय समनि थाखाय बेखौ हाइड खालामनानै जोङो बै इउजारखौ जेब्लाबो जोङो मेसेज खालामनो हायि बायदि जों खालामनो लुगैयोब्ला जों मा खालामगोन, नैबे हाइड इउजार फ्रम चेनेल होननाय अपसनाव थुनानै होगोन. थ' थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स बेयाव जोंनिया मा फैदो, हाइड दिस कमेन्ट एन्ड फिउचार कमेन्ट्स फ्रम दिस इउजार. डेट मिन्स फिउचाराव बे सुबुङा बेबायदि कमेन्ट्स होयोब्ला बे माब्लाबाबो नुजानाय नङा. थ' अराय समनि थाखाय बेयो हाइड जानानै थागोन. थ' आं बेखौनो लुबैदों फ्रेन्ड्स. बेखायनो आं मा खालामगोन, नैबे हाइड इउजार होननाय अपसनाव थुनानै होगोन फ्रेन्ड्स. थ' होनाय लोगो लोगोनो इउजार हिडेन. अब्ला नुदोंना फ्रेन्ड्स, बेवहाय जोंनिया कमेन्ट्सआ बेयो जालांबाय, बेयो हाइड जालांबाय, गोमालांबाय. बे जिबनावबो कमेन्ट्स खालामबा बे कमेन्ट्सआ नुजानाय नंला फ्रेन्ड्स. अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ जोङो माबोरैहाय खायसे गाज्रि कमेन्ट्स लिरोब्ला, सुखुथावै कमेन्ट्स लिरोब्ला जों बे कमेन्ट्सखौ अराय समनि थाखाय जों माबोरै हाइड खालामनो हायो. लोगोसे बै इउजारखौ बै इउजारा माब्लाबा जोंनियाव कमेन्ट्स लिरोबा बै इउजारनि कमेन्ट्सआ जोंनि भिडिअनि सिङाव माब्लाबा कमेन्ट्सआव नुजानाय नङा फ्रेन्ड्स. अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय. थ' फ्रेन्ड्स जोबथारनायाव नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंबा, नोंथाङा जुदि माबा मोनसे डाउट दङब्ला, नोंथाङा माबा मोनसे कुइसन दङब्ला आंनि नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा कमेन्ट्सआव बे सोंथिखौ सोंनो हागोन. थ' सोंथि सोंनो थाखाय नोंथाङा हेस रमेन बर' आस्क होननानै जायखिजाया सोंथि सोंहरनो हागोन. अब्लानो नोंथांनि सोंथिखौ मोनगोन आरो बे सोंथिखौ लानानै आङो इयुनाव भिडिअ बानायनो नाजागोन.
तो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिम बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।